हेल' लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे भिडिअआव बरायहरफिनबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं होननानै नै आं दिनै ओंख्रि संनाय भिडिअ लानानै फैलायबाय नैखौथ' सिनायखाबाय जानांगौ नोंथांमोना मा मैगं बियो बे जाबाय थास'नि बिथराइ आरो जोंनिया थास' बिथराइ होनना बुङो बिदिबा लोगोफोर नायलांबाय थादो आंनि ओंख्रि संनायखौ माबाफोर गोरोन्थि जायोबा नोंथांमोना कमेन्ट खालामनानै खिथा हरबानो जाबाय आङो दा मैगंखौ फिसा फिसा हानानै लानोसै थाब गेब्लेनायनि नोंथांमोननिथिं नैबे मैगंखौ मा होनना बुङो आंनो कमेन्टआव लिरना हरबानो जाबाय लोगोफोर आंबो मिथिनो लुगैयो सोर मा होनो दा मैगंखौ हाखांबाय ओमफ्राय बेखौ साइडआव दोनथ'नोसै आङो एबार हागोन थाइजौजों थास' बिथराइजों बिराद गोथाव जायो लोगोफोर नोंथांमोनाबो जुदि जायाखैबा जाफेराखैबा ट्राइ खालामना नायबानो जाबाय आं खिन्थु बिराद गोथाव मोनखायो थाइजौआनो नै मोनफ्रामनायसो गोखैबा जागोन ना जाया मिथिला थाइजौआबो ओमफ्राय सायावल' मोजां ओमफ्राय सिं सिङाव गेसाव गोजासो नै सेंग्राफोर गोसोआव लाखा महर मोजां सिख्लाखौल' नायनानै हाबा दा खालाम महर मोजां सिख्लाफ्रा खायफा गोसोफ्रा गेसावसो जेरै नै आं हानाय थाइजौआ गेसाव सायावल' मोजां थिग बेबायदिनो हिन्जावफ्राबो खायफा दा हाखांबाय आङो हाखांनानै ओमफ्राय दा सुनानै लानोसै मोजांनो दंखलनि दैया बिराद आइरन लोगोफोर आङो बेखौ फिल्टार खालामना सुनांगोन थास' ओंख्रिया आइरन दैजों सुयोबा बिराद गोसोम जाखायो बेनिखायनो फिल्टारनि दैजोंसो सुनांगौ आङो अरावनो संनोसै लोगोफोर गेसाव संथ'ला गेस दङ अब्लाबो संला आरो मानोना गेसनि ओंख्रिफोरा बारा गोथाव जानाय बायदि मोना आङो बेनिखायनो आङो अरावसो संनोसै पियास हानानै लाबाय ओमफ्राय नैबे देनायानो जाहैबाय रुहुन माने सामब्राम गुफुर बेनिफ्राय बानलु गोरान आं बेयाव जेबो होआखै खालि मोननैल' होदों सामब्राम गुफुरजों आरो फानलु गोरानजों होदों आरो साराया दुंबाय नै लोगोफोर ओमफ्राय आङो थावखौ होनानै लानोसै
पियास होबाय ओमफ्राय पियास होनानै आङो नै दा पासफुरन होनोसै आरो बारा बुरजा होआ आं पासफुरनखौ मोजां मोना बिराद मोनामनाय नाङो आङो बेनिखायनो आं एसेल' होबाय नै सामब्राम गुफुर देना लानायखौ आङो थावआवनो होखानोसै सोरबा सोरबा थावआव होखाबा मोजां मोना आङो थावआवनो होखाबाय उनावबो होजायो मैगंखौ होबाय दा मैगंखौ होनानै दसे आङो बेफोरबायदिनो एरबाय थागोन नङा मोजाङै एरनानै होआबा थावा नांनाय नङा बेनिखायनो आङो बेखौ एरनानै होगोन दसे खोबनानै दोनहाबबाबो बियो खामगोन नालाय थास' ओंख्रिफोरा दसेनो दै होयोबा मोजां जाया लोगोफोर माननो नागिरो थास' ओंख्रिसो नालाय बियो थास'फोरा मानखायो बेखायनो जोङो थास' ओंख्रि सङोबा एसे मोजाङैनो एवनांगौ थावजों दानिया आङो होनोसै दै बारा बुरजा होआ एसेल' होगोन आङो आंना मैगङा एसेल' नैया बे जाबाय नाफाम बुरजाथारमोन ओमफ्रायो जायै जायै गैला आरो सोरनोबा हरनायबो थाङो आरो नैबे जाबाय ना गोरान एसेल'सै ना गोरानाबो बिराद बुरजामोन लकेलसो न'निनो बायनाय नङा थाइजौखौ आङो हानानै लाखादोंमोन दहायनो ओमफ्राय दा नै होबाय आङो ओंख्रिया गेब्लेबाथाय थाइजौखौ होनांगौ थाइजौआनो गोखै जानाय नंला खोमा आंना लोगोफोर थाइजौआनो गोमोनसो जाबाय गोथांसो नांगौमोन आं गोखैबासो गोथाव मोनो नाफाम एसे ना गोरान एसे लाबाय आङो आङो दा दै एसे होफिननोसै दहाय होनाया मैगं गेब्लेनायनि थाखायल' होदोंमोन ओमफ्राय दा दै एसे होफिननानै आङो बेखौ गोदौफिनसै आरो मोनबाय नै लोगोफोर आंना ओंख्रिया जानोबा फैदो सोर सोर जानो